र' जा फिसाला बेलटिमोन दा जेबोआनो गैला हाग्रामा सरकारनिफ्राय जोंहा जेबो मोनाखै आंनो न' गंसेबाबो होनांगौमोन दा आंहा जेबोआनो गैया फिसाला खासेयाबो जेबो मावनो रोंला बेलटिबो हाबबाबो थाखा फैसाबो मोनला मा जागोन जोङो उपाय गैला न'स' बायजोबलांबाय गैला बारायबो गैला आंहा फिसाला गिदिराबो नै मागोआवनो थैबाय गैला खस्थ' जाबाय आंहा नै आलाय सिलाय जावै जावैसो जायो मालायनियाव हाजिरा मावनासो मालायनियाव माइरं जावै जावै जायो हाजिरा मावना जायो सिंख्रि मानसि आङो रावबो जेबो होनाय गैया जोंनो न' मोनदोंना मोनाखै न'बो गैया गैखाया गोबाय गिजि थुख्रां थुख्रि थाना दोङो जोङो गिजि गोबायावनो अखा सेरसोयो हरबा बार अखा फैबा थानो हाया मिथिगौ हा दोङो नै बस्थिल' गैया जेबो गैया